आफादगिरिबो थाङा। हेल' गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांनि यूट्यूब चैनल बारायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मोनसे थाम्बनेल बा टाइटेल नायनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदों लोगोफोर आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। बे जायगाया मा होनना बुङोब्ला बे जायगाया जाहैबाय लोगोफोर मा होनो दिनै जायहाय एम्बुखौ हाबा होगोन नोंथांमोना एम्बुनि हाबा होनाय भिडिअफोरखौ नुफेराखैब्ला एबा नुवाखैब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों दिनै नायना लानो हागोन आरो ना। आं बे जायगायाव थांनो नागिरदों दिनै नोंथांमोननो मोजाङै भिडिअ बानायनानै होगोन आं नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायजोब एम्बुखौ मारै मारै हाबा होयो बबे जायगायाव हाबा होयो आं दा जायगायाव थांनानै नोंथांमोन देखायगोन आरो ना। ओमफ्राय आङो भिडिअखौ नैबेखौ न'आव लाखाबाय ओमफ्राय आंखौ गारियाव लानाय नंला आरो ना। गारियाव मानो लाला होनना बुङोब्ला जोङो दा अट'जोंसो थांगोन नालाय बेखायनो लाला आरो ना गारियाव मानो होनना बुङोब्ला नोगोद दावराव जायोना अट'आहाय बेनि थाखायनो आं गारियाव भिडिअ लानाय जानाय नंला। ओमफ्राय आं जेब्ला जायगायाव सहैयो अब्ला भिडिअ बानायगोन आरो ना नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबां देखायनो सेस्था खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो ना लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नै लोगोफोर सफैबाय जों बे गेट आरो फिसा बारायदों ओरैनो गेटआ खय बोसोर जाखो नै हाबा होनाया नायनो हागोन बावनो ओरैजाय मन्दप बै मन्दिरनि बाथाबारि मन्दिरनि आफादगिरिबो थाङा। फुरा बिहिर मन्दिरसो नालाय जाहैयो गय फाथै बावग्रा नै लाइन जोब मानसि जोब बनथ'वाखै दानो दा बहनबा देखायगोन र' लाबोनानै दोनफैगोन आरो बाव होगोन हाबाखौ बाव होगोन दाहाय आरो दा क'क्राझार रानैखौ बाव हाबा होफैसिगोन दा लाना फैगासिनो। दङ आरो ना बाव बे दै जेनेबा दैयाव थायो नालाय ओंखायनो बेनि जायगा बानायदों आरो साम' खांख्राइ दं बाव मानसिखौ जेरै हाबा होयो बिदिनो होयो आरो ना बेखौबो जेरै नैबे जेरै मन्दपआव खनथाम गिदिंगोन दा खनसे जाबाय खननै दंबावो।
फुरा बे गारिफ्रा बे हाबायाव फैजोबनाय आरोना ओरै दं दा होसिगोन दसे थानानै ओरैबो दं नैबे गेट लामायाव दं आं लामायाव एसे जाबाय निमन्त्र गासिनो दा बेसेबां होयो बे आरोना अननानै निमन्त्र जेरै मानसिफोरा निमन्त्र हैनांगोन बेबायदि मोजांसै निमन्त्र जानो लाइन फैबाय मानसि खुलुमग्राफोर बैयाव होनायानो जायो बाव होनांलाया बैयाव बिमानाव बाव होनायानो खांबायना ओमफ्राय जिरायना दं औ जाखांबाय जिरायना दं फिसा फिसा ओमफ्राय फुथुर खालामगासिनो दि नङा खस्थ' खालामाखै औरे ओंखाम जानायबो बुस्थु दं नालाय ओंखाम संग्राया बैहाय ओइलाय मोनजागोन आरो ओमफ्राय नैबाव निउस माबा लागासिनो इन्टारभिउ बेखौ फैनो नागिरबाय दै खिसिगोन आरो नाखौ ओमफ्राय जायगाखौ खिन्थानोबावदों आं लोगोफोर बे जायगाया जाहैबाय लोगोफोर क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओमफ्राय एरिया जाहैबाय कुसिगाव एरिया बेनि कुसिगाव एरियानि सिङाव थानाय मा होनो निउ लाइखंबारियाव आरोना बे जेनाखि एम्बुखौ हाबा होदों बे जायगायाव होयो आरोना बोसोरफ्रामबो होयो देग्लायजों 27थि बोसोर माबा जाबाय आरोना 27 बार जाबाय आरो एम्बुखौ हाबा होनाया बेखिनिखौनो बुंहरबाय आरोना आं लोगोफोर नोंथांमोना नङाबा कमेन्ट बक्सआव सोंहरगौमोन ना बेनो आरोना बेखिनियानो आंनि बुंनांगौआ आरो ओमफ्राय भिडिअआ माबादि जादों कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबावथार आरोना भिडिअआ जास्ट सेयार खालाम जाहाथे नोंथांनि लोगोआबो नुयो नायनो लुगैनाय थायोना एम्बुखौ बोरै हाबा होयो बेखौ बयबो नायनो लुगैनाय थायो बेखायनो हाजासे सेयार खालाम आरोना नोंथांनि लोगो एबा नोंथांनि न'खरनि मानसियाबो नुयो नों नायनायजों लोगोसे लोगोफ्राबो नुखायो बेनि थाखायनो सेयार खालामना हो आरोना बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय दा निमन्त्रबो जाखांबाय ओंखामबो जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै एसे थाबायदों आरो भिडिअखौ बारा गोलाव मोनला लोगोफोर भिडिअआ माबादि मोन्दों कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहर जों दा दसे थानानै थांसै आरोना भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय टाटा